बिथां राकेश ब्रह्म सार EM BTR बिथां सारखौहाय गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय गुरैयै खावलायगोन। सालबारियाव दिनै कमलाबारियाव थानाय बिथां सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। गोजोन्थों। बेयो बिटिआरनि थाखाय गोदान बे बोसोरनिफ्राय जागायबाय। CM बर्तमाननि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि नाजानायाव आसामाव जिहेतु खेल महारन जाबाय थादों थिग बेबायदिनो एखे धरनैनो बे बारनिफ्राय बिटिआरआवबो सालायनो लानाय जादों। बिनि दारै आं सानो बे VCDC लेभेलनिफ्राय लानानै आरो TLCC लेभेलाव लानानै आरो दिनै बे मा होनो डिस्ट्रिक्ट लेभेलाव जादों आरो दिनै बेवहाय जानाया 6टा जोंनि मथनगुरि, सालबारि, कक्लाबारि, मुसलपुर, दिहिरा, बागानपारा बे 6टा TLCCआ बाहाय बाहागो लादों। जिहेतु बिनि गेजेरजों लाइमोनफोरखौ मोजां गेलेगिरि ओंखारगोन होननानै फोथायदों। निश्चय बिनि दारै जिहेतु एकदम गाहाय थाखो सुपा गामिनिफ्राय जिहेतु बे बादायलायनायाव बाहागो लादों जोंनि जायफ्रा गामि खना खनलायाव थानाय जायफ्रा स्पर्ट्स टेलेन्टसफ्रा निश्चय बेवहाय सुबिदा लानो हागोन। बिनि दारै गावखौ मा होनो ब्लक लेभेलाव डिस्ट्रिक्ट लेभेलाव आरो माने बेखौ माने BTC लेभेलाव बियो गावखौ जुदि गावनि टेलेन्टखौ देखायनायजों लोगोसे बियो स्टेट आरो नेशनेल लेभेलाव बियो हयथ' सानसे गेलेनायनि सुबिदाखौ लानो मोनगोन। बियो मोजां पदक्षेप। बिनि दारै जोंनि गेलेगिरि आरो गेलेनाया आसलते मोनसे ओरैनो एन्जयमेन्ट एन्टारटेनमेन्टल' नङा बियो खेलायाव गोबां स्कप थायो। गेलेनायनि गेजेरजों बा सासे देंखोगिरिया जेरै सुबिदा दङ गेलेनायाबो थिग एखे धरनैनो बेफोरबायदि स्कपखौ मोननो हायो। बेवहाय गोबां स्कप दङ खेलायाथ' फुटबलल' नङा बेजों लोगोसे नानानथा धरननि खेलफोर दङ। बिनि गेजेरजों गावखौ माने गावनि जिथु माने टेलेन्ट बेखौ बिसोरो स्कप लानांगौ। आङो रायजोखौ खावलायदों आरो जोंनि गारजेन बिमा बिफा आरो गासै ओनसोलनि रायजोखौ खावलायदों जाहाथे बेवहाय गावनि गथ' गथायखौ आरो बिनि भबिसतखौ दानो थाखाय जाहाथे बयबो बेवहाय बाहागो लायो। आं बेखौ दिनै नोंथांमोननि गेजेरजों बेखौ खावलायगोन।